जोङो सारनि जोङो सारखौ मोजां मोननानै फैदों सारनि खामानि मावनायखौ। सारा सिगाङाव बिपिएफ पार्टियाव दंमोन आरो बेनिफ्राय बिजेपिआव फैबाय। जोंबो जेब्ला बिपिएफआव दङमोन अब्ला जोंबो बिपिएफआवनो दंफायोमोन। दा सारा बिजेपिआव फैबाय बलेथे जोंबो सारखौ सिगांनिफ्रायनो मदद होबोनाय हिसाबै जोंबो आरो बिजेपिआव सार फैनायखाय आरो जोंबो सारजोंनो फैफानानै आरो सिगाङाव जेरेखम बिपिएफआव थानाय समाव सारखौ जों जेरै देरहाहोबोदोंमोन थिग बिदिनो जों दा बिजेपिआव थानानै सारखौ सिगाङाव जेरै देरहाहोदोंमोन बेबायदिनो जों देरहाहोफिननो जों बोलो फोरानो होननानै जों फैदों। आरो सारनि खामानिया जेब्लाबो मोजां आरो सार बायदि अनग्राखौनो रावबो बर'नि लिडार मोननाय नङा। जों बिनि थाखायनो जों दिनै सारखौ देरहाहोफिनथारनांगौ होननानै जों फैनाय जादों। माबाफोर बिबानाव दङ नामा? ओरैनोथ' जों बिबानाव गैया। जों इउथआव ओरैनो ओंखारोमोन नालाय जोंना नांगोल हिसाबैथ' इउथ बिपिएफ दंमोन नालाय जों इउथआव थायोमोन। ओरैनो आं बिबान हिसाबै गैयामोन। माबे प्राइमारि सिङाव गोलैयो? जोङो जारबारि प्राइमारि। जों जारबारि प्राइमारि। साबैसे जइन जाखो? जों दिनै जों बाहाय फैनाया जेनेबा जों साथामानो फैगोन। सिगाङाव माखासे फैखाबाय आरो फैनांगौ दङ, फैबाय थागोन। जिहेतु बिपिएफआबो गोख्रोङै जिहेतु बिसायख'थियाव ओरैनो साखाफारा जागासिनो, नोंथांमोना मानो गारना फैनांगौ जाखो बेखौ बनरगाव हिसाबै? ओरैनोथ' बनरगाव हिसाबै बिपिएफआथ' दा जोंनाव खुनु माबाबो खालामनो हाया, बिसोर मबिलाइसबो खालामनो हाया आरो बिसोरो दिनैसिम हाबफेराखैनो। सासे सानै ओरैनो हाबजांलाबायदों, ओरैनो प्रग्राम गैखाया बिसोरो। प्रग्राम लानो हानाय खुनु अबस्था गैखाया जोंनि जाहारबारियाव। बेखिनिखौनो बुंनानै आं